गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिटिआरनि नैथि गोरोबथा साननि गोजोन हामलायथि बयनिबो बावहरग्रोबाय। दा दुलाराय बर' फरायसा आफादा बे 27 जानुवारियाव 2020 जालांनाय गोरोबथानि सागानगिरि मोनसे आफाद हिसाबै दिनैहाय जोङो गासै जिल्लानि सिङाव बेबादि मोनसे हाबाफारिखौ जों फालिनाय जादों। जे हाबाफारिजों दिनैहाय जोङो गिदिरथार हाबाफारि खुंनो हानायनि मोनसे थासारि जायाखै, जायाव कभिडनि माखासे गोदान प्रट'कल होनानै जोंखौ पाब्लिक गेदारिंआ माने खाबु होआखै। दा बिनिखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गासै मेलेमजिबि आरो लोगोसेयै समाजनि दैदेनगिरि गासै बिथांमोनखौ लानानै जोङो बेबादि मोनसे फिसा सावरायनाय हाबाफारि आरो बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनायजों लोगोसे मुंख्लंफोरनो मान बावनाय, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनो बिबार बावनाय। दा दिनै आं बेयाव चिरां जिल्लायाव बाहागो लादों आरो लोगोसे बेबादिनो जोङो मिजिंथिदों जे दिनैनि नैथि खेब जि बिटिआर गोरोबथाया 2 बोसोर जाबाय। दा बिनिफ्राय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा गासै जि हाबाफारिखौ दिनै बिटिआरजों दफा माने हिसाबै मावफुंनायजों लोगोसे आसाम सरकार भारत सरकारा गोबां मावफुंनायजों लोगोसे जोङो जोबोद साबायखर बावदों आरो माखासे जि आद्रा थानाय खामानि दङ बिथांमोनहा मावनो थाखाय साखाफारा जानायखौ जोङो मिथिदों आरो बेयाव जिफोर मेन खामानि जानानै दङ बे खामानिया दासिम सोलिगासिनो दङ। जेरै बिटिआरनि 3.1 क्लजनि जि मोनसे बाउन्डारि बारायनाय आरो बेवहाय कमिसन दानानै जि खामानिखौ मावगासिनो दं, जों दुलाराय बर' फरायसा आफादाबो बेवहाय बाहागो जानानै दिनै खामानिया सोलिगासिनो दङ आरो गोदान जाय चेयारमेन थिसननाय जादों बिथांखौ लानानै दिनै बे खामानिया जोबनाय महराव जायगा मोनगोन। मानोना सिगांनि चेयारमेन बिथाङा रुंसारि जाबाय अबथिरायै। दा बिनिखायनो जों गोबां गिदिर जि खामानि जागोन बिनि सायाव फसंथान गायसननाय, दिनै गोबां जायगाखौ लानानै प्रप'जाल एबा भारत सरकारा बेखौ गनायथि होनो थाखाय बिथांमोना आजावबाय। दा बिनिखायनो जों गोजोननाय मोनो जे गासै फसंथानफ्राबो फारि फारि जालांजोबगोन आरो बेयाव बिटिआर गोरोबथाखौ लानानै दिनै जोंनि ओनसोलाव गासै बड'लेण्ड हालामाव आरो सारा आसामनि बर' थानाय ओनसोलाव जोंहा मोनसे गेबें थासारि मोनदों। बे जाबाय जोंना गोजोन मोनसे थासारिया जोंनियावहाय गेबेङै बावहाय जायगा मोनबाय। मानोना जोंनियाव आथिखालनि समाव जोङो बिदा फंबाय गावजों गाव अनलायनानै सोलिनाय, लोगोसे पुलिस मिलिटारिनि हाराहास्ति, आर्मि मिलिटारिनि अयथासारनिफ्राय जों उदां जानो थाखाय जेखौ नाजादों आरो बिनिफ्राय जों बर' हारिया दिनै बे मोनसे रैखाथिखौ जों मोननो हादों आरो गाव जि खुंथायजों बिटिआर हालामा दिनै 9 जिल्ला जाबाय आरो बेखौ लानानै फैबाय थानाय समाव ओनसोल बारायोबा जोंना जिल्ला बांगोन आरो बिनिखायनो जोंहा नैबे गोजोन थासारि एबा बे गोजोन गोरोबथाखौ लानानै जों गेबेङै दुलाराय बर' फरायसा आफादा समाज जौगानाय, हारि जौगानाय, रांखान्थि जौगानाय आरो हारिनि हाबा हारिमु आरो सोदोमस्रि सोलोंथाइ बेखौ गेबेङै लांनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा अरायसम खामानि मावदों। नाथाय दिनैबो गोरोबथा जाखांनायनि उनाव मोनसे खोथा सावरायनाय जाबाय थादों जे रन्जन माब्ला उदां जागोन, माबायदि बुङो? दा जोंनि बिटिआर गोरोबथानि बाहागोआव जोंहा एक्स एनडिएफबि जे मेम्बार बिथांमोननि केसनि विड्रलनि खामानि दं। दा बे खामानिया फारि फारियै हेनियास आरो नन हेनियास बेबादि बाहागोआव बोखांजानाय खामानिया सोलिदों। बिनि अनगायैबो जाय बिथांमोना जेलाव दङ, जोङो बिनिखायनो सिगांबो बुंदों आरो दायो बुंगोन जे सुक्तिखारि सागानगिरि सासे मानगोनां दैदेनगिरि रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दङ आरो बिनिखायनो जोङो खावलायदों भारत सरकार, आसाम सरकारखौ जे बिथांखौ थाबैनो उदां अख्राङाव लाबोनांगौ। मानोना बिथाङा सासे सागानगिरि महरै, दैदेनगिरि महरै बर' हारिनि गेजेराव दिनै बे गोजोन गोरोबथानि गेजेरजों समाजाव गोजोन गनायथिखौ होनो थाखाय बिथाङाबो दिनैहाय आवगायनाय सासे दैदेनगिरि आरो बिनिखायनो बिथांखौ मान होनानै जोङो बेबादि सासे दैदेनगिरि बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनांगौ आरो दुलाराय बर' फरायसा आफादा गासै केस उइड्रल जानांगौनि थाखाय आरो बिथांमोनखौ रिहाबिलिटेसन जि मोनहोनाय आरो मोनबावनांगौनि थाखाय जोङो दिनै मुंख्लंफोरनि अनसुंथाइ मोननांगौनि थाखाय न'खरफोरनो बेफोर गासैखौबो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा नोजोर बोनानै जयै जोङो सावरायनाय आरो सम सम जोङो भारत सरकार, आसाम सरकारखौ जोङो बिथांमोनखौ मोनसे गोनां बादि जोङो बिथांमोनजों सावरायनानै प्रसार होनाय बा बिथांमोनखौ नारसिननाय बे खामानिखौ जों मावलांबाय थादों। बर'फोरनि आलादा रायजो सिमां नाथाय बिटिआर गोरोबथाया जाबाय, बेसेबां जोंनि गांनाय उखैनाया बेसेबां बेसिम सुफुंजाखो आरो बेसेबां दिनै जोङो मोनफ्रोमबो जि मोनसे खोलोबनि सोमावसारनाय जाबाय बर' हारियाव आरो बियो मोनसे जोंनि हादोराव भारतनि गणतान्त्रिक हादोरजों
दिनै गोबां रोखोमनि गोबां सोमावसारनाय जाबाय बर' हारियावबो दिनै आन्दलना मोननै मोनथाम रोखोमनि आन्दलन जालांबाय बिनि गेजेराव जोंहा मोनथाम गोरोबथा जि जालांबाय बिटिआर गोरोबथा बिनि उनावबो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो जिखिनि बे गोरोबथाजों गनायनानै लानाय जि खामानि मावनो गोनां दङ बेफोर गासैखौबो मावनायनि उनाव बा बेखौ मावना लाजोबनानै जोङो मोनसे लामाखौ जोङो साफा बा जोंनि लामा क्लियार जानायनि मोनसे बिथिंखौ जोङो नोजोर लादों आरो बेयाव आलादा रायजो सोरजिनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जोंनि गणतान्त्रिक जे सोमावसारनायनि मोनसे थासारि बेखौ जोङो दोनथ'नाय जादों मानोना बे गोरोबथाखौ मान होनानै गोरोबथाखौ मोनसे लानानै दिनै समाजाव गोजोन आरो जौगाथायखौ लाबोनो थाखाय खामानि मावनांगौनि थाखाय मोनसे थासारि जोंनि ओनसोलाव नांगौ मानोना गोबां हारि आरो देशफ्रावबो बेबायदि गोलाव सम सोमावसारनाय मोनसे थासारियाव थानायनि उनाव मोनसे जोबनायनि महर फैयो बे जोबनायनि महराव जोबथा जि महर फैगोन बेखौ जों दाबो मोननो हायाखै आरो बिनिखायनो बे गोरोबथाजों जिफोर खामानिफोर मोनबाय मावनांगौ दं हारि जौगानायनि थाखाय समाज जौगानायनि थाखाय बेखौ जोङो लांनानै दान्दिसे सम दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ नोजोर बोनानै जोङो जोंनि ओनसोलखौ अन्तत' गोजोननायजों दावगाहोनो थाखाय मोनसे सुजुग मोननायनि मोनसे खाबुखौ जों लादों। गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।